लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। स' दिनैहाय स्पेसियेलि माने जेबो खामानि गैया आरोना, ओमफ्राय ओंखायनो टाइम फ्रि, ओंखायनो मोनसे भिडिअखौनो लानो होननानै सानदोंमोन आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअ। बेयो कम्पानिनि बाउन्डारिनि गेट, ओमफ्राय ओरैजाय नै दंफां बागान गोजा, ओरैजाय नै लोगोफोर नायनो हागोन। ओमफ्राय जों लामा मोनसे दं आरोना, ओमफ्राय बिथिंहाय मोनसे कम्पानिबो गोदान खुलिबावबाय आरोना जोंनि मालिका। ओमफ्राय दा कमप्लिट जाजोबाखै कम्पानिया, ओमफ्राय दा जागोनसो आरोना, बानायगासिनो, एसे गोबाव लागोन। ओमफ्राय नैयाव सेस दंफां गोजा गासिबो, दंफाङाबो खम दामि नङा आरोना, बिराद दामि दंफां, मा होनो सिगुन दंफां बियो। बिराद जोंनिनो कम्पानिनि मालिकनिनो आरोना, जोंनिनो मालिकनिनो। ओमफ्राय बेबो डेक'रा बेनो, बेफोरखौ नायनो हागोन। बिलाइ बेनो गाइस, डेक'रा दंफां बिलाइ गोजानि सायाव, दंफां सिङावसो नालाय, दंफां बारि सिङावसो नालाय, बेनिखायनो दंफां बिलाइफ्रा बेयाव सायाव गासिबो गोलैजोबना थायो। नै बेलाय नैबे उनाव थानाया जाबाय नाग मन्दिर लोगोफोर। बेयावहाय नाग फुजा जाबाय थायो, बे जाखांबाय आरोना। ओमफ्राय बेनो नाग मन्दिर गोदान इउटुब चेनेल खुलिदों बेहाबो आसोला। बियो नै दहाय आं मोनसे लामा दं होननानै देखायदोंमोन ना लोगोफोर, बे लामा दे लोगोफोर भिउफोरखौ नायदो नै माबायदि। ओमफ्राय बाहेरनिफ्राय बिदिनो आरोना, जोंना कम्पानि गोदाना बेनो, आंथ' खोन्थाखाबायमोन ना नोंसिनो। ओमफ्राय बिदि आरो ओरैबो बानायगासिनो, बानायगोन, जाथ'जोबाखै। खानायाबो स्टाइल गैलालै गाइस, नै मारै जाबावगोन, एकदम नाब्लाब्लासो नुबाय। ओरैजाय नै सासेया भिडिअ बानायगासिनो। ओमफ्राय नैबे इसिनिनो लकेल मानसि, बेनिनो मानसिनिनो गय बागान आरोना बियो। ओमफ्राय इसिना गया बिराद मोजां जायो, बिराद सोमखोर सोमखोर जायो लोगोफोर। बिराद माबा खालामो बिसोरो, जोथोन खालामो गयफोरखौ। लोगोफोर नारेंखल जानो नागिरदों, ओमफ्राय नारेंखलखौनो हाननो गिदों आरोना। ओमफ्राय नैबेनो नारेंखल दंफाङा दान्दाबो गैया, माबो गैया, माजों हानगोन होननानै सानगासिनो आरोना जोङो दा। ओमफ्राय मा खालामबावनो दा, जों मोनजागोन ना मोनजाया नारेंखल दंफांखौ? स' गाइस जोङो दा नारेंखलखौ मोनजामारगोन ना मारा? फाइनालि गाइस जुजि नारेंखलखौ थाइनै हायनो हामारबाय। थ' जोङो बेखौ जानोसै। नोंथांमोनाबो जानो लुगैदों नामा? कमेन्ट खालाम, कमेन्ट। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय। स' गाइस लोगोफोर बेफोरखौबो जुजि हानबाय, मोनबायमोनबो, दानबाय, एसेबांल' जानो हाबाय गाइस, बेनिफ्राय आरो बारा जानो हानाय नंला। थ' दिनैनि भिडिअखौ एसेङावनो टाटा बाय बाय। नेक्स्ट भिडिअ जाबाय, बेयो थाइसे जाबाय, आंथ' नैबेखौनो जानो हायासै, थाइसेखौ नैसेबांल' जानो हाबाय नै। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो। थ' आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। बेनोसै आरो।